घटनाया बेनो माने नैबे गंगानि सिङाव थानाय नैबे थाइजौ गामियावहाय दन्दिरन मोसाहारि बिथाङा 3 तारिखहालागै गुवाहाटीयावहाय खामानि मावनो थांदोंमोन। दा बेखौ सिदिक हुसेन होननाय सासे ठेकेदार लाना थांदोंमोन। दा गुवाहाटीनिफ्राय बिथांखौ डाइरेक्टनो इउपिआव लाना थांदों आरो इउपिआव खामानि मावनो होननानै। दा इउपिनि मोनैनि सिगांनो बिथांमोना बिहाराव मोनदोंमोन जाहैबाय। दा बिहारावहाय ट्रेन स्टेसनाव लाखिनाय हिसाबै दै लोंनो होननानै ओंखारदोंमोन नामानो स्टेसनावहाय। दाना बिसोर दै लोंगौमानियानो माने ट्रेना खारलांबाय आरो बिसोर फैनाय ट्रेना। दा बिदि आरो घटनाया। दाना सासे मुस्लिम दंखायो गथ'। बे मुस्लिम गथ'आ माने ठेकेदारना फन हरदों नामा बे समावहाय। ओमफ्राय ठेकेदारा बुंनो जाहैबाय नोंसोर दा एसे उननि ट्रेनजों फैदो। दा जों फैग्रोबाय नै। दा गोबां ट्रेन फैनाया माने फैयो जेनेबा इउपिजों। दा बेयाव फैफा। दा बिदि बुंनाय समावहाय बिसोर सानैजों जिखुनु ट्रेन फैबानो थांनो होननाय बायदि आरो ना। दा बिसोर ट्रेनजों गाखोबाय नामानो। दा ट्रेन गाखोनायाव बिसोर गाखोनाय ट्रेना माने इउपिआव थांनाय नङा डाइरेक्ट दिल्लीयाव थांनायसोमोन नामानो। दा बिसोर दिल्लीयाव सहैबाय आरो दिल्लीयाव। दा दिल्लीयावहाय सहैबा बिसोरो बे मुस्लिम सेंग्राया न'खराव फन हरदों नामानो। दा बेखौ बिफाया खिथादों आरो जोंनो अलरेडि मिथिनाय मथे। दा बिसोर बुंनाय मथे बिसोर दिल्लीयाव सहैबाय। ओमफ्राय दिल्लीयाव सहैनाय लोगो लोगो न'खराव फन हरनायनि एसे उनावनो बिथांनि फना माने सोरजोंबा खावजानाय बायदि आरो बेनि माखासे प्रुफबो दं आरो ना। बेखौहाय बे मुस्लिम न'खरनि सोद्रोमाफ्रा माने प्रुफखौहाय जोंनो खिथादों आरो ना। दा बेखिनि आरो दा दासिमाव जेबो खबर गैया। दा गोमानानै दं होननानै सानो नामा? दा गोमानानै दं होनना जों सानो। मानो होनबा जाय बिथांमोना कम्पानियाव सहैनाय दङ दा इउपिआवहाय। दा बिथांमोना अलरेडि जोंनो फनजों खिन्थाहरदों बिथाङा दाबो कम्पानियाव सहैयाखै। आरो जोंबो न'आव ओरै खबर लागासिनो दं न'आवबो सफैयाखै। दा जों सानो माने बिथांमोना दिल्लीयावनो दङ गोमानानै। बे जाथायनि सोमोन्दै पुलिसनो जानायना जाबाय? बे जाथायनि सोमोन्दै जोङो रिसेन्टलि मैयाहाय जों जनायहरदों कुसुगाव दख'रा ब्रजा आफादाव जों जनायहरदों अरेलि। बिथांमोनहाबो अलरेडि जोंनो खिन्थाहरदों माने अरेलि असिजों रायलायदों होनना बुंदों। दा दिनै जों थांगोन थानायावहाय एजार होनो बेखिनि गोमानायनि। दा रायजो राजाजों लोगोसे सरकारखौ मा खावलायो? जों बेखौनो सरकारनिसिम बुंनो सानो जिहेथु बेफोरबायदि दुखुथिया घटना जाहोनाव गोबां जों खोनायोबो। जों खोनायोसोमोन दिनै जोंनि गामियावनो एसेबां जाबाय। जिहेथु जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय जोंनाव गोबां गिदिर गिदिर कम्पानि गैया। बेफोरावहाय जोंनि माखासे निखावरिया बांबोदों। दा जोंनि माखासे निखावरिफ्रा गावनि न'खरखौ एसेबाबो माने फेहेरनो थाखाय न'खरखौ फोथांनो थाखाय गोजान गोजानाव थानो गोनां जाना फैदों। दा बेफोराव गोबां घटना जाना थांबाय जों नुबाय। दा थिग बिदिनो नैबे न'खराव बिदिनो जाबाय सेम घटना। दा बेनो बिटिआर सरकारखौ बेखौनो जों खावलायगोन जाहाथे बिटिआर सरकारा जाहाथे प्रसासननि गेजेरजों जाहाथे बै गोमानाय सानै मानसिखौ जाहाथे माबा मोनसेनि राहाजों जाहाथे दिहुननो हायो बेखौनो खावलायो। তাৰমানে ল'ৰা কামত গৈছিল গুৱাহাটীৰ পৰা দিল্লী নিউ দিল্লী। তাত যাই কিনি মানে ল'ৰাটো হেৰাই গ'ল। তাৰ পৰা মোবাইল আছিলে, মোবাইলটো লগতে চুৰি হৈ গ'ল। মোবাইলটো যোনে লৈছিলে তাৰ পৰা আমি ভিডিঅ' কল কৰি তাক পালোঁ। এইটোও আছে। তাৰ পৰা আৰু ফোন নমা নাই। তাৰ পৰা আৰু ল'ৰাটোকো পোৱা নাই। কি নাম আছিল ল'ৰাটো? শামছুল আলী। কিয় গৈছিল বাহিৰত? গৈছিল কাম কৰিবলৈ গৈছিল। আৰু গাঁও 2 নং আইভাণ্ডাৰ। কেতিয়া গৈছিল? 3 তাৰিখে গৈছিল। 3 তাৰিখৰ পৰা আৰু নাই। দিল্লীত 3 তাৰিখে নামিছিল। দিল্লীত নামিছিল? হয়। নামাৰ পিছত তাৰ পৰা নাই। তাৰ পৰা এতিয়ালৈকে খবৰ পোৱা নাই, কিছু পোৱা নাই। আপোনালোকে খুজিছিল না? আমি খুজিছোঁ, পোৱা নাই। পুলিচক জনাইছে? পুলিচক এটা ইজাহাৰ দিছিলোঁ। ক'ত দিছিল? ভাড়াগুৰি থানাত দিছিলোঁ। এতিয়ালৈকে একো খবৰ পোৱা নাই? এতিয়ালৈকে মই খবৰ পোৱা নাই। মই বিটিচি চৰকাৰক অনুৰোধ জনাইছোঁ যাতে যেন প্ৰশাসন দি পেলাই মোৰ ল'ৰাটোক খোজাখুজি কৰি থাকে। মোৰ এইটোৱে অনুৰোধ। মোৰ কৰিবলৈ একো নাই। মই দুখীয়া মানুহ, মোৰ কৰিবলৈ একো নাই। চৰকাৰে মোৰ এইটো অনুৰোধ আৰু মই ক'বলৈ নোৱাৰিম। মোৰ কিচ্ছু নাই। नोंथांमोनहा NbnN नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।